हेलौ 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 लोगोफोर हेलौ हेलौ बयखौबो गुड इभिनिं आंनि लाइभआव बरायनाय थाबाय लोगोफोर सोर सोर मा खालामनानै दङ सोर सोर मा खालामदों लोगोफोर खिन्था दे कमेन्ट खालाम कमेन्ट जाय नायदों कमेन्ट खालाम दे अननानै जाय नायदों कमेन्ट खालाम अननानै सोर सोर मा खालामनानै दङ लोगोफोर जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम मा खबर लोगोफोर कमेन्ट खालामबा मोजां मोनोमोन कमेन्ट खालाम लोगोफोर मा खालामदो आङो मोनसे खोथा बुंनि लोगोफोर मा होनो बुहुद सिगांनो माबा शुटिं खालामनानै दोननाय दंमोन आरोना वेब सिरिज जागोन खोमा वेब सिरिज हगारगोन प्रडिउसारा ओमफ्राय दा इडिटिं कमप्लिट भइस डाबिं कमप्लिट जानो थांगासिनो दङ ओमफ्राय वेब सिरिज खन्द' खन्द' हगारगोनदां ओमफ्राय बिराद हेभि सुपार हिट फैगासिनो दं आरोना जोंनि भिडिअ सुपार हिट फैगासिनो दङ जिबि क्रियेसन इउटुब चेनेलाव लोगोफोर नायनो दाबाव सुपार हिट जाखागोन आरोना जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम लाइभ होनाया जागोन ना जायाखै नायनि आङो बिदि लाइभ स्ट्रिम लाइभ होबाय थानायाव बिदि कमेन्ट फरायबांनो मोनाखै हराखैसो ना मायाखैसो आं मिथिया ओमफ्राय आंनि लाइभ होनायासो जायाखै ना मायाखै आं मिथिया आरोना लोगोफोर ओमफ्राय जेब्ला आपलड होखाङोना अब्लासो माने मोनफा मोनफा कमेन्टफोरखौ नुयो आरो माबोरै कमेन्टआ नुजायाथाय जाय नायदों माने आं कमेन्ट हरनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोफोर जाय नायदों आं कमेन्ट हरनो थाखाय खावलायनाय थाबाय अननानै लाइक हरदों कमेन्ट नायदों मानसिफोरा ओमफ्राय आंनाव कमेन्ट श' जायाखै कमेन्ट हरदोंबाबो कमेन्ट श' जायाखै सोरबा कमेन्ट हरदोंबा वेलकाम टु लाइभ कारेन्ट थांहांदोंमोन वेलकाम टु लाइभ chat remember to guard the privacy and abide by your community guideline ओंखाम खुरनोसै कारेन्ट थांदों लोगोफोर कारेन्ट बखदोंमोन र' आं खानसि र' आं फैफिनगोन लोगोफोर
रावबो कमेन्ट हराखैलै फाग्लासो। मानो बेबायदिलै? मानो बेबायदिलै लोगोफोर कमेन्ट हराखै आंनो? आं मानो कमेन्ट हराखै? कमेन्ट हरब्रा। कमेन्ट अननानै। अननानै कमेन्ट हर। हरदों खोमालै ओमफ्राय आंनियाव स' जायाखै हरदों बायदि मोनदों आङो। नायनानै हरालासिनो थागोन ना? कमेन्टखौ आंनिखौ हाइड खालामना दोनदों खोमा इउटुबानो। इउटुबानो आंनिखौ हाइड खालामनासो दोनदों खोमा बाला। इउटुबानो हाइड खालामना दोनदों खोमा कमेन्टखौ आंनिखौ। हा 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 आं बिराद इदि लाइभ चाटआव माबायाव बिराद कमेन्ट फरायनो लुगैयो आरो इउटुबाव ओमफ्राय आंनिया मानो स' जाफैयाथाय आं बिराद अखान्थि मोनो। मायबा इउटुबनि गाइडलाइन्सफोरा माबा खालामदों खोमा। बिदिखायनो बायोबो लाइभ फैनो बालायबो लाङो। बानायबो मोनलायलाङो आरोना कमेन्ट फरायनानै कमेन्ट हरनानै माने कमेन्टखौ रिप्लाय होफिनबाय थानो मोनबासो माने मोजां मोनोना बेबायदिबासो इन्टारेस्ट जायो। दा ओमफ्राय आपलड जाखांबासो माने नुसिगोन दै कमेन्टखो बेबायदि। दाखालिबो बेबायदि जादों आरो माने आपलड जाखांनानैसो नुदों माबाखौ आरो सोरबा सोरबा कमेन्ट हरनायफोरखौ नुबाय।